लोगोफोर नै जा देलायबाय मा नायनो नामलाय रामफलाव रोदा ग्लिम देलायखांबाय ओमफ्राय दा ड्रेस गानथ'वाखै आरो आं लंपेन्ट गानसै दा ओंखाम जानो नागिरदों जानानै थांसै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो होदो आंजों लोगोसे आरो अननानै आंनि बे गोदान चेनेलखौ मुसाहारि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर मोनफैबाय माला आं बानायाखै नाय जानो wow, này माबायदि मोनदों? सिनेमा नायनानै बिराद मोजां मोनदों गोलोमजोब्बाय थांसै फाइनालि न' मोनफैमारबाय